सापर्ट होफैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावबाय ओमफ्राय बेहाय गोबां जोंनि आलासिफोर दं बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावबाय ओमफ्राय गथ'फ्रा माने गेलेनानै मेडेल देरहाबोनायाव आंहा जोबोद गोजोननाय दङ आंनिफ्राय 10 जन थांदोंमोन 10 जनावहाय माखासेया मोनासै थेवबो मोनासैबाबो माखासे एसे मोननायावनो आं गोजोननाय मोनदों आरोखि आरो बे गासिनिबो गेजेराव दङ बे टेलेन्टआ बयनावबो थायो फरायसाफोरा आरो बे गोहोआ बयनावबो थायो नाथाय साबा मेडेल मोनबोदों आरो जुनियर टीमावहाय सिलभार मेडेल मोनदों आरो साब जुनियर टीमाबो सिलभार मेडेल मोनदों ओमफ्राय सासे बे जुनियर टीमनिफ्रायनो इन्डिभिजुवेलावहाय 2 मेडेल मोनदों 30 मिटारावहाय सिलभार मेडेल ओमफ्राय ओभारअलावहाय सिलभार मेडेल गासै मेडेल मोनबोदों आरो दाथ' जोंनियाव गोबां गेम फैगासिनो दं नेसनेल ओमफ्राय नेक्स्ट फेब्रुवारि मासावनो जों स्कुल नेसनेल दं होननानै बुंदों ओमफ्राय दानि गाबोन सोरांबानो दिनैहाय 7 थारिख 8 थारिखनि 10टायावहाय आन्ध्र प्रदेशनि थाखाय सासे साब जुनियर एनटिपिसि नेसनेल आर्चारि चेम्पियनशिपआव बाहागो लागोन बियो 4 नाम्बार रेंकिंआव दङ दा ओमफ्राय गाबोन सोरांबानो बियो गाखोसिगोन आरोखि गेम गेलेनो थांगोन थ' आसा खालामो बे खेबावबो हेमानि बसुमतारिया मोजाङै मोजां देरहासार जानानै फैगोन होननानै बेसे गोबावनिफ्राय बेफोरबायदि फोरोंथाय आङो 2018 निफ्रायनो दिनैसिम फोरोंथाय होबोगासिनो दङ ओमफ्राय जाखिनि दा गेलेनो थांनाय बिसोर गासिबो गोदान गथ'सामोन 2020 नि गथ'मोन आरो बिसोरो थ' बिसोर खम सम टाइमावनो गोबां इमप्रुभ खालामदों बिनि सिगांबो बिसोरो स्टेट लेभेलावहाय टीमाव ब्रन्ज मेडेल लाबोदों ओमफ्राय इन्डिभिजुवेलावबो ब्रन्ज मेडेल लानानै फैदों आरोखि हेमानि बसुमतारिया ओमफ्राय आरो बिनि सिगां मोनसे जोंना एन्टार डिस्ट्रिक्ट जाबावदोंमोन बेयावबो मेडेल लाना फैदों थ' ओमफ्राय थांनाय आवगायनि बोसोरावबो सासे गथ'आ आन्डार 14 नेसनेल बेयावबो ब्रन्ज मेडेल सानै गथ' आरो बेयाव ब्रन्ज मेडेल लानानै फैदों थ' आंनिफ्राय माने जेसेबां सोलोंसाफोर जयेन जादों बियो थाबैनो मोजां रिजाल्ट होदों आरोखि आंनो थ' जोबोर गोजोननाय मोनदों जेनेबा बेखिनि समावनो आंनो बहुद मोजां माने रिजाल्ट होदों ओमफ्राय दा गासै दानियावथ' 10 जन नेसनेल प्लेयार आरो सिगांहाय 10 जन प्लेयार दंखायो आरो गासै 20 जन आङो जोंनि गभर्नमेन्टखौल' नङा जोंनि रायजो राजाफोरखौबो आं खावलायगोन बेखौनो जाहाथे जोंखौ एसे सापर्ट होयो मानो होनबा जोंहा दा बट ओमफ्राय बोरला बिदिनो एर' बायदिसिना बायनायाव जोंहा गोबां दाम गोसा ओमफ्राय जोङो नांगौसिबां बायनो हाया जों दा बिराद खस्थ'यै प्रेक्टिस खालामनानै दङ ओमफ्राय जोङो मालायनियावबो डनेसनबो खांदों आरोखि ओमफ्राय बाथ्रेसआ जोंना दा 2ल' दङ बाथ्रेसआव जोङो 20 जन 25 जन जों प्रेक्टिस खालामनो हाया दा बाथ्रेस गैयिनि खारनाव जों प्रेक्टिसखौ कन्टिनिउ खालामनो हाया सानसेयाव जोङो खेब्रै खेबाल' गावनो मोनो सासे मानसिया बेबायदि जायो आरो जों बाथ्रेस गैयिनि थाखायथ' बिनिफ्राय दानि जेरै रिजाल्ट बिनिफ्राय साबसिन रिजाल्ट लाबोनो थाखाय जोंनो गोबां हेफाजाबनि गोनांथि थ' जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट बा आसाम गभर्नमेन्ट बा जोंनि आइ आफा रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायगोन जाहाथे जोंखौ सापर्ट होयोबा जों बिनिफ्राय साबसिन आवगायलांगोन आरो आंनिफ्राय जेसेबां हायो एसेबां आङो सेस्था खालामगोन जे गथ'फोरखौ मोजां रिजाल्ट लाबोहोनो थाखाय आरोखि बिटिआर सरकारा गेलेमु बिफाननि सासे एम दंखायो माबायदि अनसुंथाइ मोनदों आंथ' दासिमाव बेनिफ्राय जेबो माबा हेल्प मोनथ'नाय जायाखै बेनो जोंनि लरेन्स इस्लारि सारा जोंनो दाख्लै गेम गेलेनो थांबा 10,000 हरदों आरो ओमफ्रायथ' सारखौ आं आंनि गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर बावो ओमफ्राय जोङो बिनि सिगां बोसोरसे जेला सोरखार गोदान जाजेनदों सोरखार फैजेनदों बे समावनो जों एप्लिकेसनखौ होनानै दोनदों ओमफ्राय बोरलानि ओमफ्राय माबानि जायफोर पेरेन्टस गैयै गथ'फोर दङ जोंनियाव गोबां पेरेन्टस गैयै गथ'फोर दङ जाहाथे बिसोरबो गुबुन गथ'फोर बायदि गेलेनो हायो बेनि थाखाय आङो एप्लिकेसनखौ होदोंमोन ओमफ्राय दा जेबो खबर गैथ'आ आरोखि गामि ओनसोलाव थानाय लाइमोनफोरा बेफोरबायदि फोरोंथाय गैयिनि थाखाय खाबु लानो मोना आं बेखौनो सानो जाहाथे जोंनि जेसेबां साफा सानै रोंगौथि थानाय मानसिफ्रा जेनेबा गामि ओनसोलाव हाबनानै बा एसे गुबुनफोरनि सापर्ट मोनोब्ला जेनेबा जोंनोथ' हेल्पनि बिराद गोनांथि जायो सापर्टनि गोनांथि जायो
सापर्टनि अनगा जों जेबो खामानि मावनो हाया जुदि सापर्ट होग्रा थायोबा जेनेबा एसे रोंगौथि गोनां मानसिया जेनेबा गामि ओनसोलखौ बोखांनानै जेनेबा जोंनि हारिनि नाम बा गामिनि नाम जायगानि नाम जों रसन खालामनो हायो आं बेखौनो आसा खालामो आरो बेखौनो खावलायनो सानो जेनेबा जोंनि लाइमोनफोराबो ओरैनो थायालासेनो जेनेबा खाबु मोनोब्ला सोलोंनांगौ आरोखि आरो जोंनियाव बांसिनानो गामि बिथोरावहाय खाबु मोना माने फोरोंग्रा गैया आरो फारसेथिं फैसाफ्राबो जेनेबा जोंना सौहाया आरोखि थ' बेफोरबायदि माबायावहाय मा होनोमोनलाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट बा जोंनि हेल्प होनो हानाय जेनेबा आइ आफादा आंनि नामा अनुजा बसुमतारी बेसे गोबावसै नैबे गंगिला बर'जों जे नोंथाङा जे फोरोंथाइ लादों आं सोलोंनाया 2020 मार्चनि 21 थारिखनिफ्राय आं हाबजेनदों आं RBCB आर्ट्स क्लाबाव दासिम मा मा खेला गेलेयो नों बबे जायगायाव आं बोरलाबायनायानो आं बारा गोबाव जाखायाखै ओमफ्राय बे गेमावल' आं गेलेनो मोनदों फार्स्ट गेलेनाय आंनि गेम बेनो मा जायगायाव गेलेयो दा फार्स्ट खेलाखौ उत्तर प्रदेशनि सेवाकुन्ज आश्रमाव जोंबोथ' जानांगोन नङा होमबा जोंनावबोथ' बेसेबां गोजान गावनानै जे नोंथाङा देरहाबोआ आं 40 मिटार गावनानै आं सिलभार मेडेल मोनबोदों ओमफ्राय अभारअलावबो सिलभार मोनदों ओमफ्राय जोंनि जुनियर आसाम टिमाव रानार्स आप मोनबोदों नाम्बार 1 आव बे जानांगोन नाम्बार 2 आव डिसिप्लिननि बाथ्रा बुंलांनो सारमोना डिसिप्लिना सासे स्पर्ट्समेननि थाखाय डिसिप्लिना मास्ट बि माबायदि नाजागासिनो दं दा डिसिप्लिन खेलायाव मा दङ दा आंनाथ' बोरलाया बारा मोजां नङा ओमफ्राय बोरला गोदान मोनोब्ला आं बांसिन नाजाबावगोन जोङो देहाखौबो खेल लानांगोन जे नोंथाङा उत्तर प्रदेशआव देरहासार जानो हाबाय मा खावलायनो सानो जे नोंनि बिमा बिफा बा नोंनि फोरोंगिरिखौ आं दा खस्थ'यैनो गेलेबोदों ओमफ्राय आं दा आंनि फोरोंगिरिखौ आं गोबां साबायखर होनो जोंनि देहायाव जेखौ जायोब्ला खहा जायो आंनि फिसाखौ साबायखर जोंनि देहायाव मा बुस्थुखौ जायोब्ला खहा जायो नङा होमबा सिगारेट थांखु नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन